प्रतियोगितात आमी बिहु नाचनी दলত भाग लैছো আৰু बिहु नाचनी दলত भाग লৈ বহুতে ভাল লাগিছে। কলেজত আজি কালচাৰেল ৰেলী প্ৰতিযোগিতাত আমি बिहु नाचनी दলত भाग लैছো। दिनै जोंनि बर'बाजार सोलोंसालिमानि जे कालचारेल रेली प्रग्राम बेयाव जोंजों नुजाथिफैनो हानाय मानगोनां मिडियानि आदामोन आरो जोंनि सोलोंसालिमानिफ्रायनो बाहागो लानो हानाय साफ्रोम फरायसा लोगो नोंथांमोन। दिनै जोंहा जे कालचारेल रेली हाबाफारि लादों बे हाबाफारिया थारैनो गाजा गोमजायै जागासिनो दङ। गोबाव समनिफ्रायनो बे कालचारेल रेली हाबाफारिनि थाखाय जों साफ्रोम फरायसाफ्रा रेडि जाखानानै दङमोन। बेनिखायनो जों दिनै जे कालचारेल रेली हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर'नि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय दोरोङारि जेरै खाम दामनाय सिफुं दामनाय बायदिसिना दोरोङारि हारिमुफोरखौ बावगारलांनो हमनायनिफ्राय जों दिनै बे हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों दिनै बे गोदोनि गोमालांनो हमनाय हारिमुखौ जों दिनै दिन्थिफिननो हादों एबा जों साफ्रोम लेखा फरा गोरों कलेज इउनिभारसिटि फरायनाय लाइमोनफ्रादि बेबायदि खालामनानै गोदोनि दोरोङारि हारिमुखौ दिन्थिदों बेखौनो जों खोब गोजोननाय मोन्दों। मानोना बेफोरबायदि गोदो गोदायनि हारिमुखौ जों साफ्रोम लाइमोनफ्रानो फोथांनानै लाखिनायाव खोब मुखुबै बिबान लानानै हाबा मावनायनि गोनांथि दङ। मानोना गोदो गोदायनि हारिमुनि गेजेरजोंसो बर' हारिया दिनैसिम बेबायदि गोजौ थाखोआव सौफैनो हादों आरो बेफोरबायदि थासारिनि गेजेरजोंनो बर' हारिया आरो इयुनावबो जौगालांबाय थागोन। बेनिखायनो जों गोदो गोदायनि दोरोङारि हारिमु आरो बायदिसिना हाबा बिदिनो गोदो गोदायनिफ्रायनो ना गुरनाय बायदि हाबा हुखाफोरखौ लानानै बे हाबाफारियाव ओरैनो जोङो गुबैयै ना हमनाय, आबाद मावनाय, बैसागु रंजानाय, मैगं खानाय बायदि आबाद मावनाय बेफोरखौ लाफानानै गासै 9 आइटेमनि हाबाफारि लानाय जादों। बेजों नोंथांमोना मा सोलोंनो हागोन? बे हाबाफारिनि गेजेरजों दि जों गोदोनि जेनेबा दोरोङारि हारिमु बेफोरखौ बर'नि दानि लेखा गोरों लाइमोनफ्रा बा लेखा गोरों सुबुंफ्रा बावगारनो थांगासिनो दङ। बेखौ दि जों साफ्रोम फरायसाफ्रा दिन्थिनानै गामिनि रायजो राजा सुबुं बा टाउन सोहोराव थानाय सुबुंफोरनि गेजेराव दिन्थिनानै गोमालांनो हमनाय हारिमुखौदि बोखांफिननो एबा लाबोफिननो सुबुंफोरनि गेजेराव दोहौ खालामनो हादों। रेलि मोनसे प्रग्राम बेयो दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जोबथा जोंना 7 माने मोनसे माबा सेलेब्रेसन बेयो कलेज उइक 1 तारिखनिफ्राय जोंना कलेज उइकआ स्टार्टिं जादों। गिबियाव जोङो ससियेल सार्भिस हाबाफारिखौ लादोंमोन। बिनि उनाव जोङो फुटबल, भलिबल, आउटडोर आरो इनडोर बेफोर गासैबो माबा इभेन्ट्सफ्रा जानानै थांबाय आरो दिनै जोबथा फैनानै दिनै 7 मार्च अक्ट' बेवहाय जोङो कालचारेल रेलि प्रग्राम खालामदों। दा बेनि ओंथियानो जे कालचारेल रेलि खालामनायनि जि ओंथि बे ओंथियानो जाहैबाय बे जि फैबाय थानाय जि जेनेरेसन फरायसा फरायसुलि बैसिनि गेजेराव जोंनि जि गोमालांनो हमनाय माखासे हारिनि गुबुन गुबुन हारिनि हारिमु कास्टम ट्रेडिसन बैफोरखौ जोङो माने बिसोरनि गेजेराव माबा मोनसे एक्टिभिटिसनि गेजेरजों फोरमायनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो फोरमायनो सानदों जे दिनैनि जे कालचारेल रेलि बेवहाय जोंहा गासै 9 टीम जोङो मोननो हादों। दा बेवहायनो बर'नि गोथार जुलि हाबा, बिहु मोसानाय एसामिसफोरनि दङ, लोगोसे बर'नि बैसागु मोसानाय दङ,
लोगोसे आबाद मावनाय आदब खान्थिफोर दङ, ना हमनाय आदब खान्थिफोर दङ, मैगं खानाय आदब खान्थिफोर दङ, माइ गायनाय दङ। दा बेफोर माने माबाया एक्टिभिटिसफ्रा जे जोंनि ट्रेडिसन कास्टमनि माबाफोरखौ आं दिनै दिन्थिफुंनो हादों बायदि आं बेखौ मोन्दों आरो। नैबे दिन्थिफुंनायजों जे माबाफोर मुलाम्फा जागोन बा माबाफोर जे फरायसाफोरा रोंगौथि मोनगोन बेखौ मा मिजिं खालामो? बिनि सायाव आं बुंनो सानो जे फरायनायजोंल' जोङो माने गावनि माबाखौ सेल्फ मोनसे क्वालिटिखौ दानो हाया। बिनि गेजेरजों जोंनि जि ट्रेडिसन कालसार गासै कास्टमफोरखौ जों लानांगोन आरो बिनि मेइन मोनसे लानांगौनि जि सम बे नैबे लाइमोन जे यां स्टेजावनो आं होननानै सानो। गतिके दिनैनि जि माने जाकजमक जि हाबाफारिनि गेजेरजों जि एक्टिभिटिस खालामबाय, हयथ' बिसोरनि गोसो गोरबोआव हयथ' कलेज आफ्टार कलेज माने ग्रेजुवेसन जाखांनायनि उनावबो निस्सय बिसोरनि गोसो गोरबोआव नांनानै थागोन आं बेखौ निस्सय सानो। आरो गावनि मोनसे इन्डिभिजुवेल मोनसे माबायाव बे मोनसे स्किल मोनसे